जोङो जेब्ला जेलनिफ्राय गबोनानै फेरेंगानाव थांदोंमोन, फेरेंगायाबो बुंखादों बेखौ नोंसोरनो चिफ सारा मोनसे बिराद गिदिर गिफ्ट होगोन होननानै, सोलिनो आन्था मोनबोगोन सारमोननिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन। बेखौ साननानै जोङो खुसि थांदोंमोन गहपुरनिफ्राय लानानै ओरै गसाइगावसिम। जेब्ला जोङो थाङो चन्द्रपारायाव, थांनानै जेब्ला मिटिङा जायो, बे मिटिङाव माबा दंमोन दै, इउजि ब्रह्म दंमोन, रोनगोरा नार्जारि ना माने बे दंमोन, आरो फेरेंगा दंमोन, आरो कमल बर'। दा बिथांमोना बुंदोंमोन जाहैबाय, जोंखौ बुंदोंमोन आरोना, जोंखौहाय माने नोंथांमोननो जोङो अनसुंथाइ हिसाबै नैबे फैगौ 20 तारिखनि सिगाङावनो 1 लाख रां नोंथांमोननि आखायाव बा नोंथांमोननि एकाउन्टआव जोङो होगोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टआव बे दानसोरांनि आखायाव जमा होगोन। दा जों बिथांमोननि बुंनाय लेखानो जोंबो एकाउन्टफोरखौ जमा होजोब्बाय। नाथाय दिनै 20 तारिखआवहा, दिनैथ' 28-29 तारिख थांबाय, 30 तारिख फैबाय। दा जों बेखौनो दुखु मोनदों, जोंखौ मानो बिदि बुंखो, मानो फोलाखो जोंखौ। दा बेनिखायनो बुंनो सानदों आरोना, बे खोथाखौ फेरेंगा सारा बुजिनांगौमोन। जोंथ' रावखौबो दुखु होआ, आंथ' फेरेंगाखौसो दुखु होयो। बे जोंनि खोथाखौ साननांगौमोन बियो। दा फैनानै बुंनो थाङोब्ला, सैथो बुङोब्ला मा बुंनो, जोङो न'आव फैनानै ना आलासि जाहैनाय बायदि फिलिंसो मोनो। 10-15 बोसोरनि उनावलाय सोरहा मा थागोन। दा गोबां मानसिनिया बिदिनो आलाय सिलाय, सोरनाबा न' गैया, बिदिनो सोरहाबा बिमा बिफा थैलांबाय जोबथेसालि सिङाव थानाय। दा बेखौनो आं रावखौबो दुखु होआ, आं फेरेंगाखौ दुखु होयो आरोना बिनि थाखाय। बर' हारिनि जानानै आखायाव हाथियार लाना गोलाव सम सोमावसारनायनि उनावहायबो नोंथांमोना जोबथेसालियाव गोबाव सम थानो गोनां जाबाय। बावैसो सान सिगाङावल' बेल मोननानै दा उदां अख्राङाव दंफैयो। दासान्दि नोंथांमोना माबायदि सोलिगासिनो दङ? दाथ' मा बुंनो, जोंनि सोलिनायाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों जोङो सोलिना दं। मानो होनबा जों गोबां बोसोर, गोबाव बोसोर जोङो न'निफ्राय बाहेरायाव दंमोन, समाजनिफ्राय गोजानाव दंमोन जोङो। दा फैनानै बुंनो थाङोब्ला, सैथो बुङोब्ला मा बुंनो, जोङो न'आव फैनानै ना आलासि जाहैनाय बायदि फिलिंसो मोनो जों दायो। दा बेनो आरो, दा सोरहाबा न' गैया, 10-15 बोसोरनि उनावलाय सोरहा मा थागोन। दा गोबां मानसिनिया बिदिनो आलाय सिलाय, सोरनाबा न' गैया, बिदिनो सोरहाबा बिमा बिफा थैलांबाय जोबथेसालि सिङाव थानाय। दा गोबां दुखु जारला दं जोङो दिनै बेफोरखौ बुंजोबनोबो साना। बेफोरखौ जों अरायनि थाखाय गोसो सिङावनो लाना थालांसै, बेफोरबायदि सानना दं आरो। दा मोनसे खोथाखौ जों बेखौनो बिराद दुखु मोननानै दङ दाख्लै। जोङो जेब्ला जेलनिफ्राय गबोनानै फेरेंगानाव थांदोंमोन, फेरेंगानाव थांनानै 7 तारिखआव थांदोंमोन जोङो फेरेंगानाव। थांनानै फेरेंगाया जोंजों रायज्लायबाय। बे रायज्लायनाय समावनो हरखाब प्रमद बर'आ फन हरदों आरोना। फन हरनानै बियो जोंजों माबायावहाय भिडिअ'थ' नङा, भइस ओरैनो लाउडआव होनानै रायज्लायबाय आरो। बिथाङा बुंहरबाय जोंखौ, नोंसोरखौ आं गाबोन इनभाइट खालामबाय, नोंसोरो आंनियाव फै, आं नोंसोरजों स्पेसियेल रायज्लायगोन, आं नोंसोरनो मोनसे गिफ्ट होगोन। बे खोथाखौ बुंबाय आरो फेरेंगायाबो बुंखादों बेखौ, नोंसोरनो चिफ सारा मोनसे बिराद गिदिर गिफ्ट होगोन होननानै। दा जोंबो बिसोरनि बिदि बुंनायखौ खोनाना बिराद एसे खुसि जादोंमोन, एसेब्लाबो गोसोआ। जों एसेब्लाबो दिनै गाबोन जोङो सोलिनो आन्था मोनबोगोन, सारमोननिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन। बेखौ साननानै जोङो खुसि थांदोंमोन गहपुरनिफ्राय लानानै ओरै गसाइगावसिम। गोजान गोजाननि जोंनि लोगोफोरा गोबां खस्थ'नि गेजेरजों गारि भारा लानानै, गावनि पकेटनिफ्राय गारनानै बिथांमोना फैदोंमोन। जेब्ला जोङो थाङो चन्द्रपारायाव, थांनानै जेब्ला मिटिङा जायो, बे मिटिङाव माबा दंमोन दै, इउजि ब्रह्म दंमोन, रोनगोरा नार्जारि ना माने बे दंमोन, आरो फेरेंगा दंमोन, आरो कमल बर' बिथांमोना दंमोन। दा बिथांमोना बुंदोंमोन जाहैबाय, जोंखौ बुंदोंमोन आरोना, जोंखौहाय माने नोंथांमोननो जोङो अनसुंथाइ हिसाबै नैबे फैगौ 20 तारिखनि सिगाङावनो 1 लाख रां नोंथांमोननि आखायाव बा नोंथांमोननि एकाउन्टआव जोङो होगोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टआव बे दानसोरांनि आखायाव जमा होगोन। दा जों बिथांमोननि बुंनाय लेखानो जोंबो एकाउन्टफोरखौ जमा होजोब्बाय। नाथाय दिनै 20 तारिखआवहा, दिनैथ' 28-29 तारिख थांबाय, 30 तारिख फैबाय। दा जों बेखौनो दुखु मोनदों, जोंखौ मानो बिदि बुंखो, मानो फोलाखो जोंखौ। दा बेनिखायनो बुंनो सानदों आरोना, बे खोथाखौ फेरेंगा सारा बुजिनांगौमोन। जोंथ' रावखौबो दुखु होआ, आंथ' फेरेंगाखौसो दुखु होयो। बे जोंनि खोथाखौ साननांगौमोन बियो। मोनसे समाव जों बेजोंनो एखेलगे थाना फैनाय, जोङो बेखौ सङै खावै जाहोबोनाय मानसि। हयथ' बियो जोंनि जुनियर जानो हागौ आफादाव, अब्लाबो बियो सिनियर माबामोन, बियो बिबान दंमोन बियो। दा बेखौनो आं रावखौबो दुखु होआ, आं फेरेंगाखौ दुखु होयो आरोना बिनि थाखाय। दा बेखिनियानो आरोना आंनि बुंनाया।